हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान स्किमनि बागै फोरमायनो सानदों बे गोदान स्किमानो जाबाय अग्निपथ स्किम जों बयबो मिथिखाबाय ससियेल मिडिया फेसबुक जों इउट्युबफ्राव गोबां नुबाय जानो हागौ नाथाय बेनि सोमोन्दै गोबाङानो हयथ' मोजाङै क्लियारै मोनथिजोबाखै जानो हागौ बेनिखायनो आं नोंथांमोननो जा हायो फोरमायनो सानदों अग्निपथ स्किमा मा बुस्थु बियो माब्रै आं बेनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनो सानदों अग्निपथ स्किम अग्निपथ स्किमा गुबैयै आर्म फोर्सेसनि मोनसे स्किम बियो मा होनदों डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह on Tuesday unveiled the Agnipath scheme which aims to transform the armed forces मा होनदों थारमाने राजनाथ सिंहआ टुइसडेआव मंगलबार खालि मोनसे अग्निपथ स्किम होननाय मोनसे स्किम फोसावदोंमोन बे स्किमनि गेजेरजों मा खालामनो सानदों बे स्किमनि गुबै थांखिया मामोननो aims to transform the armed forces and armed forcesआव इन्डियानि आर्म फोर्स एबा सिलाय लाग्रा रौनिया हान्जायाव मोनसे सोलायथाय लाबोनो थाखाय बे थांखिखौ एबा बे स्किमखौ लाबोनाय जादों होननानै बिथां डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंहआ बुंनाय जादों आरो बिथाङा मा बुंबावदों जों नायनो हायो Under Agnipath scheme Indian youngsters will be provided opportunity to serve an armed forces as Agniveer राजनाथ सिंहआ बेबायदि बुंबावदों जाहैबाय मा बुंदों आरो अग्निपथ स्किमनि गेजेरजों इन्डियानि लाइमोनफोरनो मोनसे खाबु होनाय जागोननो बे खाबुआनो जाहैबाय मा आर्म फोर्सेस एबा सिलाय लाग्रा माने इन्डियानि भारतनि सिलाय लाग्रा रौनियाफोरनि गेजेराव खामानि मावनो थाखाय बिथांमोननो मोनसे खाबु होनाय जागोन आरो बे जाय बिथांमोना बेयाव खाबु मोनबाय इन्डियान आर्म फोर्सेसआव खामानि मावनो मोनबाय बे खामानि मावनो मोननाय लाइमोनफोरखौ मा होननानै बुङो अग्निवीर होननानै बुंनाय जागोन होननानै बिथां राजनाथ सिंहआ बुंदों आरो बिथाङा मा बुंबावदों नायदो दा अग्निपथ स्किम brought to strengthen Indian securityखौ भारतनि रैखाथिखौ बांहोगोन होननानै बुंदों अग्निपथ स्किमनि गेजेरजों भारतनि रैखाथिया बांगोन होननानै बुंनाय जादों जों नेक्स्टआव नायनि नेक्स्टआव थांनि जोङो नेक्स्टआव मा होनदों नाय आरो बिथाङा मा बुंबावदों नायनो हायो जोङो दा अग्निवीर्स will be given a good pay package and an exist retirement package after a service of 4 years the defense minister added मा होनदों जोङो मोनथिनो हायो नैबेनिफ्राय मोनथिनो हाबाय जोङो बे अग्निपथ स्किमनि गेजेरजों जाय लाइमोनफोरा सेलेक्ट जागोन रिक्रुटमेन्टनि गेजेरजों बिथांमोना सेलेक्ट जागोन बे बिथांमोना गासै 4 बोसोरनि थाखाय बेयाव साख्रि मावनो मोनगोन इन्डियान आर्म फोर्सेसआव 4 बोसोरनि थाखाय 4 बोसोरनि थाखाय साख्रि मावनो मोनगोन बे 4 बोसोरनि आर्म फोर्सेस साख्रि मावनो मोननाया बेयो इन्डियान आर्मिल' नङा इन्डियान आर्मि दं बेयाव इन्डियान नेभि दं ओमफ्राय इन्डियान एयार फोर्सेस दं बे मोनथाम इन्डियान आर्म फोर्सेसआव मा होनदों 4 बोसोरनि थाखाय बिथांमोना साख्रि मावनो मोननाय जागोन आरो बिथांमोननि थाखाय मोनसे मान्थलि मोजां रोखोमनि मान्थलि पेकेजबो होनाय जागोन आरो रिटायारमेन्ट पेकेज होनाय जागोन होनदों 4 बोसोर खामानि मावखांनायनि उनाव मोनसे रिटायारमेन्ट पेकेजबो बिथांमोननो होनाय जागोन बेखौ जोङो निश्चय नायलांबा मोनगोन नेक्स्टआव थांनि जोङो लेफ्टिनेन्ट नैबेयाव मा होनदों लेफ्टिनेन्ट जेनेरेल अनिल पुरिया मा बुंदों वेल elaborating on the scheme said that अग्निवीर्स जायफोरा 4 बोसोरनि थाखाय साख्रि मोनबाय बिसोरखौ अग्निवीर्स होननानै बुंगोन बिथांमोना मा होनगोन would be part of this future ready soldier उनाव फिउचाराव साख्रि मावनो थाखाय इयुनाव सल्जार जानो थाखाय रेडि जानायनि बियो मोनसे बाहागो होननानै बुंदों इयुनाव नोङो साख्रि मावनो थाखाय बा सल्जार एबा आर्मि जागुबैनो थाखाय बियो मोनसे लामा होनदों मोनसे बाहागो होननानै बुंनाय जादों गतिके जोङो मोजाङै नायबा मिथिगोन अग्निवीर्सआ मा बुस्थुमोन अग्निवीर वुड बी इन्डियान्स यंग प्रोटेक्टर अग्निवीर्सफोरा इन्डियानि भारतनि मोनसे रैखाथिगिरिनो मोजां मोनसे रैखाथिगिरि बिथांमोनहा जागोन लाइमोन रैखाथिगिरि जागोन भारतनि मोनसे लाइमोन रैखाथिगिरि बिथांमोनहा जागोन अग्निवीर्सफोरा आफ्टर बीइं विथ us for 4 years and Agniveer's resume and biodata will be very unique नो जाय बिथांमोनहा अग्निवीर्स जाबाय एबा 4 बोसोरनि थाखाय बिथांमोनहा सायख' जाबाय बै बिथांमोनहा 4 बोसोर जोबनायनि उनावबो बिथांमोनहा मा होनदों
बिसोरनि फिउचारा बिराद मोजां ब्राइट जागोन होननानै बुंदों आरो बेजों लोगोसे बाय'डाटा विल बी भेरि इउनिक बिथांमोननि बाय'डाटाया बिराद इउनिक जर'खा रोखोमनि जागोननो माबायदि जर'खा रोखोमनि जागोन जों नायदो थारमाने 3 बोसोर साख्रि मावखांनायनि उनाव बिथांमोननि बाय'डाटा एबा बिथांमोननि सिनायथिया गुबुन रोखोमनि जागोननो मा गुबुन रोखोमनि जागोन he will stand out and in a crowd with his attitude बियो गावनि स्किलखौ लानानै बियो क्राउडनि गेजेराव गोबां सुबुंफोरनि गेजेराव मोनसे राफोदै गसंथानो हागोननो मा होनदों गोबां क्राउडनि गेजेराव गोबां सुबुंनि गेजेराव मा होनदों गावनि सिनायथिखौ लानानै गावनि स्किलखौ गावनि रोंगौथिखौ लानानै बियो मोनसे दिदोमै गसंथानो हानाय अबस्था जागोननो बियो his skills and the time would be spent with us बिनि मा होनो बिनि स्किल बिनि रोंगौथि आरो टाइमफोरनि गेजेरजों बिथांमोनहा गावसिनि गेजेरावनो थागोन होननानै बिथाङा मा बुंदों लेफ्टिनेन्ट अनिल पुरिया बिथाङा बेबायदि बुंनाय जादों नेक्स्टआव थांबावनि जोङो मा दंबावो Agnipath scheme is a pan-India merit-basis recruitment scheme for enrolling soldiers, airmen and sailors-नि थाखाय बियो जोबोद मोजां होननानै बुंनाय जादों माने Agnipath स्किमनि गेजेरजों इन्डियान रिक्रुटमेन्टआव जेरैबायदि सेलेक्ट खालामो आर्म फर्सेसफोराव बेबायदिनो बिथांमोनखौबो बेबायदि थिग रोखोमनिनो सेलेक्ट खालामनाय जागोन रिक्रुट खालामनाय जागोन The scheme provides an opportunity for youth to serve in the regular cadet of the armed forces मा होनदों बे स्किमनि गेजेरजों युंसफोरखौ लाइमोनफोरखौ मा होनदों युथ्सफोरखौ मा खालामनाय रेगुलार केडेट जानायनिबो मोनसे आर्म फर्सेसआव रेगुलार केडेट जानायनि मोनसे खाबु होनाय जागोन बेनि गेजेरजों माखासे खाबुफोर होनाय जागोननो बियो नंगौ साख्रिया अग्निपथ स्किमा 4 बोसोरनि थाखायल' नाथायबा बे 4 बोसोर नों खामानि मावनो मोननाय इन्डियान आर्मियाव इन्डियान एयारफोर्सआव इन्डियान नेभियाव नोङो 4 बोसोर खामानि मावनो मोननायनि गेजेरजों नोंनि फिउचारबो बेयाव जानो हागौ होननानै बुंनाय जादों एबा नोंनि मोजां फिउचार जागोन होननानै बेयाव बुंनाय जादों मा होनदों नैबेयाव बेखौनो बुंफिनबाय थादों all those recruited under the Agnipath scheme will be called अग्निवीर आं दहाय बुंनाय बायदि मा होनदों अग्निपथ स्किमनि गेजेरजों जाय बिथांमोनखौ सायख'नाय जाबाय बे बिथांमोनखौ मा होननानै बुंगोन अग्निवीर होननानै बुंगोन अग्निवीर होननानै बुङो बिथांमोनखौ जाय बिथांमोनखौ 4 बोसोरनि थाखाय अग्निपथ स्किमनि गेजेरजों सायख'बाय बिथांमोनखौ अग्निवीर होननानै बुंनाय जायो नेक्स्टआव थांनि मा दङ नेक्स्टआव नायदो अग्निवीर्स will be enrolled for a service duration 4 years आं दहाय बुंनाय बायदि बियो 4 बोसोरनि थाखाय बिथांमोनखौ अग्निवीर्सफोरखौ सायख'नाय जागोन इंक्लुडिं ट्रेनिं पिरियड 4 बोसोरावनो बिथांमोननि ट्रेनिं पिरियडआबो थाफागोन 4 बोसोरावनो बिसोरनि ट्रेनिं आरो बिसोरनि साख्रियाबो 4 बोसोरल' जागोन ओमफ्राय मा होनबावदों आफ्टर 4 years मा होनदों अनलि नैबाव जों नायनो हायो अनलि रोखा लिरनाय दंखायो only 25% of Agniveers will be retained or re-enlisted in the regular cadet based on merit, willingness and medical fitness. माने मेडिकेल फिटनेसनि जोहै आरो बिथांमोननि गोसो जानायनि जोहै मा होनदों जाय बिथांमोनहा मेडिकेल फिटनेस जाबाय जाय बिथांमोनहा गोसो जाबाय आरो जाय बिथांमोनहा मेरिट लिस्टआव गाखोबाय बै बिथांमोनखौ जायनाखि अग्निवीर बिथांमोनखौ मा होनदों 25% कैंडिडेटफोरखौ अग्निवीर्सफोरखौ रेगुलार केडेटनि थाखाय सायख'नाय जागोन होननानै बुंदों रेगुलार केडेट माने फुरा इन्डियान आर्मी बा इन्डियान आर्म फोर्सेसआव बिथांमोनहा फुल बेसिसनि थाखाय साख्रि मावनो मोनगोन रेगुलार केडेट बिथांमोनहा रेगुलार केडेट जागोननो 25%आ जाय बिथांमोनहा मेरिट लिस्टआव गाखोबाय मेडिकेलफ्रा फिटनेस आरो जाय बिथांमोनहा गोसो जाबाय बिथांमोन 25%खौ बिथांमोनहा फिन रेगुलार बेसिस खालामनानै होनाय जागोननो 4 बोसोरल' साख्रिया नंगौ नाथायबा जाय बिथांमोनहा मेरिट लिस्टआव गाखोबाय बिथांमोननि मेडिकेल फिटनेस गासै 25% अग्निवीर्सफोरखौ जाय बिथांमोनहा 4 बोसोरनि थाखाय साख्रि मावबाय बै 4 बोसोरनि थाखाय साख्रि मावनायनिफ्रायनो सायख'नानै 25% सुबुंखौ मा खालामनाय जागोन होनदों इन्डियान आर्मियाव रेगुलार केडेट खालामनाय जागोननो बिथांमोनखौ रेगुलार साख्रियाव सोनाय जागोन मा होनदों ओमफ्राय they will then serve for a full term of another 15 years बिसोरो फुल टार्मनि थाखाय फिन आरो
15 बोसोरनि थाखाय बिथांमोना खामानि मावनो मोनबावगोन 15 बोसोरनि थाखाय इन्डियान आर्मिनि माबायाथ' बेबायदिनो नालाय 19 years 18 years बेबायदिल'खा नालाय इन्डियान आर्म फर्सेसआव एबा इन्डियान आर्मी इन्डियान नेभि आरो इन्डियान एयारफोर्सफोराव 18 बोसोरल'खा नालाय बेयाव मा होनदों another 15 yearsखौ 4 बोसोरखौ मावबाय नोङो आरो 4 बोसोरनि उनाव जुदि नोंहा सायख'जायोब्ला 25% आव नोङो गोलैयोब्ला 15 yearsखौ नोङो बेयाव इन्डियान आर्मिनि फुल टार्म साख्रि मावनो मोननाय जागोन नेक्स्टआव थांनि जोङो नेक्स्टआव मा होनबावदों The first 4 years serve under a contract नो नों 4 बोसोरनि थाखाय सेलेक्ट जाबाय बे सेलेक्ट जानाया खालि मा कन्ट्राक्ट बेसिसआव जागोन are not likely to be taken into consideration for fixation of final pensionary benefits जोङो बेनि थाखाय जोङो फाइनाल पेन्सनारि बेनिफिट्सखौ मोननाय जानाय नङा ओमफ्राय मा होननाय जादों जाय बिथांमोनहा 4 years साख्रि मावबाय इन्डियान आर्मियाव इन्डियान नेभियाव बा इन्डियान एयारफोर्सआव बे 4 बोसोर साख्रि मावखांनायनि उनाव बिथांमोनहा मा जागोन दानिया साख्रि मावखांनानै फैनायनि उनाव बिथांमोनहा मा जागोन बेनिबो माखासे खाबु होनाय दङ बेनिबो माखासे खाबु होनाय दङ नोंथांमोनहा नायनो हागोन बेयाव मा होनदों The other 75 Agniveers माने 75 माने दहायथ' बुंखाबाय 25% खौ लानाय जागोन आरो आदार 75 आ दाना मा खालामगोन होननानै बुंदों 75 फोरनि थाखाय मा खालाम 75% नि थाखाय मा खालामनानै होगोन Agniveers will be demolished बिथांमोनखौ मा होनो बिथांमोनखौ थांनानै थानो थाखाय माखासे बिथांमोनखौ बे 4 years आवनो फोजोबनाय जागोन बिथांमोननि खाबुखौ एबा बिथांमोना आर्म फोर्सेसआव खामानि मावनो मोननायखौ 4 बोसोरनि उनावनो बिथांमोनखौ फोजोबनाय जागोन नाथाय within exist or सेवानिधि मोनसे पेकेजनि गेजेरजों मोनसे पेकेजनि जोहै बिथांमोननि जानाखि 4 बोसोरनि साख्रि बेखौ फोजोबनानै हरनाय जागोन सेवानिधि मोनसे पेकेज मोननाय जागोन बिसोरो माबा जाखांनायनि उनाव बिथांमोना रिटायार 4 बोसोरनि उनाव रिटायार जाखांनायनि उनाव बिसोरो 11 निफ्राय 12 लाखहालागै मोनसे पेकेज मोननाय जागोन बिसोरो बिसोरनि मान्थलि कन्ट्रिबिउसन हिसाबै बिथांमोनहा 11 निफ्राय 12 लाख बिथांमोनहा मोननाय जागोन बेनि उनाव आरो बिथांमोनहा मा मोनबावगोननो एस वेल एस स्किल सार्टिफिकेट इन्डियान आर्म फोर्सेसनिफ्रायनो निस्सय मोनसे स्किल सार्टिफिकेट बिथांमोननो हरनाय जागोन बेनि उनाव आरो एन दं बेंक लन फर हेल्प्स इन देयार सेकेन्ड केरियार्स बिथांमोननि बियो फार्स्ट केरियारमोन नङा होमबा 4 yearsआ बिथांमोननि फार्स्ट केरियार जागोन बिनिफ्राय सेकेन्ड केरियारा मा बिथांमोनहा बे 4 बोसोरनिफ्राय खामानि मावखांनायनि उनाव जानाखि केरियार दागोन बे केरियारा बिथांमोननि थाखाय सेकेन्ड केरियार जागोन आरो बे सेकेन्ड केरियाराव मा होनदों सार्टिफिकेट मोनगोन स्किल सार्टिफिकेट मोनगोन बिथांमोननो 11 निफ्राय 12 लाख पेकेज हरगोन बेजों लोगोसे बेंकफोराव लन नांगौ माबा नांगौ बिथांमोनहा हेल्प खालामनानै होगोन होननानै बुंनाय जादों बिथांमोनखौ सेकेन्ड केरियार दानो थाखाय बेंकफोराव लन लानो थाखाय बिथांमोनखौ हेल्प खालामनानै होगोन निस्सय नैबे स्किल सार्टिफिकेटफ्रानो बिथांमोनखौ हेल्प खालामगोन नेक्स्टआव थांनि जोङो बिराद मोजां आरो बिथांमोनहा बे Agniveers जानो थाखाय बेसेबां बैसो बेयाव होनाय दंखायो Agniveers will be recruited in the age limit of मा होनदों 7.5 to 21 years gap होननानै बुंनाय जादों 7.5 माने 17 बोसोरनिफ्राय 21 बोसोर बैसोनि गेजेराव बिथांमोनखौ रिक्रुइट खालामनाय जागोन बैसोआ मा जानांगोन होनदों 17 निफ्राय 21 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन आरो बे बिथांमोनहानो निस्सय नैबे Agnipath स्किमनि गेजेरजों 4 बोसोरनि थाखाय इन्डियान आर्म फोर्सेसआव खामानि मावनो हागोन बेनिफ्राय जों मा होननानै दंबावो नैबे Agniveers will be given 30,000 नो 30,000 पार मान्थ मोननाय जागोन बिथांमोनहा Agniveersफोरा 30,000 पार मान्थ मोननाय जागोन एबा मास मोनफ्रोमबो बिथांमोनहा 30,000 बेथन मोननाय जागोन बेजों लोगोसे 4.76 lakh is package that is starts with माने 4.76 लाखनि बिथांमोनहा पेकेज मोनगोन बै जागायनायनिफ्रायनो आरो बे मा होनो लास्ट 4 years सिमहालागै बेसेबांसिम बारायहैनो हागौ बारायहैगोन 6.92 लाखसिम 4 बोसोरसिमहालागै जोबनायसिमहालागै बे फैसाया बारायहैगोन होननानै बुंनाय जादों बेनि उनाव मा होनदों रिक्स हार्डशिप एलाउन्स एन्ड इनकाम टेक्स एक्सेम्प्ट मा होनदों इनकाम टेक्स बिथांमोनहा जेबो होनांनाय नङा एबा इनकाम टेक्स बेबायदि जेबो होनांनाय नङा बिथांमोनहा
बेनि उनाव नेक्स्टआव थांनो हायो जोङो डेट कम्पनसेसनाव मा दङ मा होनदों डेट कम्पेनसेसन दङ बिथांमोननि थाखाय नन कन्ट्रिबिउटरि लाइफ इन्सुरेन्सखौबो 48 लाखसनो 48 लाखसिमहालागै बिथांमोनहा लाइफ इन्सुरेन्स मोननाय जागोन एडिशनेल एक्सक्रेसिया डेट माबानि थाखाय फर डेट एट्रिबिउसन टु सार्भिस जुदि साख्रियावनो थानाय समाव नोङो खामानि मावनाय समाव जुदि थैयोब्ला बिथांमोननि थाखाय 44 लाख एक्सक्रेसिया होनाय जागोन होननानै बुंनाय जादों आरो बेनि गेजेरजोंबो माखासे पेकेज दंबावो पे फर अनसार्भ पर्सन अप टु 4 इनक्लुडिं सेवानिधि मोनसे बेबायदि सेवानिधि होननाय मोनसे कम्पनेन्ट स्किम दङ बे स्किमनि जोहै बिथांमोननो माखासे रोखोमनि मोनब्रैथाहालागै बेबायदि पेकेज होनाय जागोन होननानै बुंदों स' जों बयबो मिथिबाय दिनैनिफ्राय अग्निपथआ मा बुस्थु निश्चय नोंथांमोनहा बुजिबाय जानो हागौ अग्निपथनि सोमोन्दै गतिके नोंथांमोनहा दानिफ्रायनो रेडि जादो जाय बिथांमोनहा लाइमोनफोरा जोंनि बर'नि लाइमोनफोरखौ बुंबाय आङो बर'नि भिडिअ बानायनाय हिसाबै जोंनि बर'नि लाइमोनफोरा जायफोरा 27 बोसोरनिफ्राय 21 बोसोरहालागै बैसोनि गेजेराव गोलैयो बिथांमोनहा दानिफ्रायनो रेडि जादो इण्डियान आर्मिनि बे 4 बोसोरनि थाखाय जानाखि अग्निपथ स्किमनि गेजेरजों इण्डियान आर्मियाव इण्डियान एयारफर्सआव इण्डियान नेभियाव सोसननाय जागोन बेयाव बादायनो थाखाय बेयाव रिक्रुइट जानो थाखाय बेयाव एपइन्टमेन्ट मोननो थाखाय नोंथांमोनहा रेडि जादो दानिफ्रायनो रेडि खालामनानै लादो बियो निश्चय नरेन्द्र मदि बुंनाय बायदिब्ला नरेन्द्र मदिया आरो बुंबावदों मा 10 लाख इण्डियानाव साख्रि होगोन भारतनि गेजेराव गासै 10 लाख साख्रि होगोन होननानै बुंदों बे 1.5 बोसोरनि गेजेरावनो गतिके नोंथांमोनहा नैबे अग्निपथनि थाखाय नोंथांमोनहा रेडि जादो जाय बिथांमोनहा इण्डियान आर्म फर्सेसआव एबा डिफेन्सआव थांनो गोसो बिथांमोनहा दानिफ्रायनो रेडि जादो रेडि जानानै जाहाथे बे 4 बोसोरनि साख्रिखौ मोननाय जायो बेखौनो नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय जाबाय बेजों लोगोसे 4 बोसोर साख्रि मावनानै बेयो जोबगोन नङा 4 बोसोर साख्रि मावखांनायनि उनाव नोंथांमोनहा नोंनि सेकेन्ड केरियारखौ दानो थाखाय बे 4 बोसोर साख्रि मावखांनानै फैनायनि उनाव नोंथाङा नोंनि लाइफखौ दालांफिननो थाखाय बिथांमोनहानो माखासे पेकेजफोर हरखानाय जादों आरो माखासे सार्टिफिकेट आरो माखासे बेंकफोराव बेबायदि सेकेन्ड लाइफखौ दानो थाखाय बेंकफोराव लन लानाय माबा लानायफ्राव हेफाजाब होनो थाखाय बिथांमोनहानो जेब्लाबो रेडि जानानै दंखायो गतिके बियो जोबोद मोजां खाबु आरो बेनिफ्राय बयनिख्रुइबो मोजांसिन खाबुआ जाबाय मा बे 4 बोसोर मावनानैल' बेयाव जोबथायगोन बे नङा गासै बेयाव नोंहा जुदि राफोदब्ला नोंहा जुदि मेरिट लिस्टआव गाखोयोब्ला नोङो अराय समनि थाखाय 15 इयार्स आदार 15 इयार्सनि थाखाय नोङो इण्डियान आर्मियाव इण्डियान नेभियाव आरो इण्डियान एयारफर्सआव नोंथाङा साख्रि मावनो मोनथारगोन जुदि नोङो बे 25%आव गोग्लैयोब्ला 25%आव एबा मेरिट लिस्टआव गाखोयोब्ला नोङो 4 इयार्सल' नङा लं टाइम नोङो इण्डियान बेबायदि साख्रियाव नोङो अरायथा समनि थाखाय थिसन जागोन स' गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो जाय बिथांमोनहा मिथियाखै एबा जाय बिथांमोनहा दासिमबो गोनो गोथोआव दङ बिथांमोनहा जाहाथे नायनानै लायो आरो बेबायदिनो गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय आंनि इउटुब चेनेल सोरजिदो क्रिएटिभिटिखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आसा खालामनाय थाबाय स' गोजोन्थों।